थांनो नागिरदों दिनै बरपेटा र'डआव शपिं खालामनो नानिया खुसि जालायथारदों। नै सफैबायबो हाबहैनो नागिरदों शपिं मलाव। फैना नायफैबा नायलाय नानिनि ड्रेस माखाखौ सोर दोनफैजोबखो बेयाव। आयु देन्जार सिखाव दंमारोलै। बै नै सिखावा। अबेखौ नांगौ नानि बुंदोंमोन आं। गोसोबादि ला बाबा होनो। लांजोबनोसो लुगैबायहाय बुंदों बुरिया। फैसा बिफां थानायखाय जायखिजाया 100 जराल'ला बुङो आं। लानानै ओंखारबोबाय नै फुरा डास्टबिन मोनसे फुल जाखाबाय। अहा गाननो हासिगोन। नैबे फेसन सिटियावनोमोन। बुरियासो दुखु गावनि जिनिस मोनासै। है फुसका जाहोबानो स्रां मोनगोन बे। जाहोनि र'। आलौ गोसा नानिया जाया। इस नायदो 100 थाखानि जाखागोन आं जालायथारदों। फाग्लासो आधा घन्टासो जाबाय। जा लेट मेसिनानो जागारनाय नङालां रखदा। रायथाव जाया बुथाव जाया मालायनि फिसा। लुबैनाल' थानांबाय। मोननाय लोगो लोगो ब्र' सोबाय खुगायाव। है मोनसेल' जाना फैनायसै जों। थांफिनबाय न' फारसे। फैग्रोमोना बिबैजों बाजानोनो। सानसे गाहाम नुवाखैमोन ना। जा खुसि जालायथारदों। दानाबा आलासिफोर फैबाय। नानिनि गस्ला गोदानखौ नायनोनो। फिसाजोआ सेख'ना लांगोन होनना देखायनो होआखै। बिस्रा नुवाबा थांथारानो। नुवाखै स्टाफ फैनायखौ। देखायनो नागिरदोंमोन आं। आया माथो डास्टबिनानो खालिसो। मालाबानो बुरिया सुस्रानानै लांफैजोब्बाय नै बेखिनियानो। उनाव बायबावगोन आरो। अबावथो खेबसेनो बायना दोनजोबनो। ओमफ्राय बुरिया गावनि सुइटारखौ अर्डारसो होबाय। आफ्रिकानिफ्राय फैगोन एसे टाइम लागोन। दे सफैबा उनाव खोन्थागोन दे थाथ'दो बाय बाय।